नोंथां मानगोनां रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनै बे जायगाखौ नोंथांमोना मिथिखागौ माने बे जायगा बामोनगाव जायगा बियो बेवहाय माने इउपिपिएल पार्टिनि जयनिं हाबाफारि जागासिनो दङ दा बेखायनो आं बे जायगायाव फैनानै दंफैयो भिडिअ लानो थाखाय दा नोंथांमोना जायगाखौ नायनानै सिनायखागौ नैबे बामोनगाव बाजार एरियायावनो फोथारावहाय दा बियो सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ बेनि थाखायनो आं फोरमायहरबाय बियो चिरां जिल्ला बामोनगाव गामियावहाय जागासिनो दङ दा खोनानाय बायदिब्ला जोंनि प्रमद बर' सारा फैनानै बेवहाय बाहागो लागोन होनना बुंदों दा जेखिजाया आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै देखायहरगोन नोंथांमोना नायलांजोबबानो बुजिगोन जेखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि मानसिफ्रा फैनानै बे जायगायाव गोबां जमा जाफैबाय जेखिजाया आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजागोन बबे बबे पार्टिनि फैदों नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ नायलाङोबानो बुजिगोन मानसिफ्रा जमा जाजेनबाय जयनिं हाबाफारिखौ दाबो जागायथ'वाखै दसे उनाव जागायसिगोन होननानै बुंदों जेखिजाया नोंथांमोना नायलांबानो बुजिगोन दा কাৰণ আপোনালোকৰ বহাৰ মাজেদি কিন্তু দেখিবলৈ পাইছে অলপ উল্টা পাল্টা হৈ গ'ল जोंना प्रमद बर' सारा सफैथ'वाखै दाबो दसे उनाव सफैसिगोन होनना बुंदों जेखिजाया दा नायलांबानो जाबाय लोगोफ्रा लोगोफोर नायना ला बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बिसोरो बेनाराव नुखाबाय बे गावनिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जानो होननानै फैनायनि बेनार बियो नायबानो जाबाय बेयो सालबारिनिफ्राय लोगोफोर नायना लाबानो जाबाय बिराद गोबां मानसि जादों दा फैगासिनो दंबायो होनना बुंदों लोगोफोर दा बेवहाय सफैनाय सुबुंफोरा खोनानो मोननाय बायदिबा सोरबा बिजेपिनिफ्राय फैनाय सोरबा कंग्रेस सोरबा माबा जिएसपिनिफ्राय फैनाय होननानै बुंदों आं खोनानो मोनदों जेखिजाया दसेनि उनाव बबेनिफ्राय फैदों बबे पार्टिनिफ्राय फैदों बेखौ आं सोंनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन जेखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो मिथिगोन जयनिं हाबाफारिया दाबो जाथ'वाखै दसे उनाव प्रमद बर' सार फैगोन होननानै बुंदों जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बिथाङा फैनानै बरायगोन होननानै खोनानो मोनदों नोंथांमोना जेखिजाया बे भिडिअखौ नायलांबानो बुजिजोबगोन नायलांबानो जाबाय ইয়াৰ পিছত উপস্থিত হ'ব পাৰিছে চেণ্ট্ৰেল ইউপিপিএলৰ অফিচ ছেক্ৰেটাৰী এখন আন্দোলন জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ हाबाफारिया बेसे गोबाव नायख्लेंलायबावनो जों खौसे जानायनि सम जाबाय
बेसे गोबाव बोराबलायबावनो जों फैदो बयबो जों खौसे जानि हारिया थांना थाया खौसेजों जायाबोला हारिया थांना थाया खौसेजों जायाबोला बेसे गोबाव नायख्लेंलायबावनो जों खौसे जानायनि सम जाबाय আমার দলের ইয়ার উপস্থিত আমার দলের স্টেট এমপিএলএ মাধব কৃষ্টি ডাঙরিয়া আমার আরটিসি গ্রাম সমষ্টির এমপিএলএ অমর बेसे गोबाव नायख्लेंलायबावनो जों खौसे जानायनि सम जाबाय बेसे गोबाव बोराबलायबावनो जों फैदो बयबो जों खौसे जानि हारिया थांना थाया खौसेजों जायाबोला हारिया थांना थाया खौसेजों जायाबोला बेसे गोबाव नायख्लेंलायबावनो जों खौसे जानायनि सम जाबाय বিভিন্ন সমস্যাবিলাক সমাধান হ'ব বুলি আশা কৰে যোৱা 17 বছৰত বিপিএফৰ কাৰ্যকালত বহুত ৰাইজে ভাবিছিলে আৰু আজি ইউপিপিএল চৰকাৰ গঠন কৰা মাত্ৰ 3টা বছৰ হ'ল কামখিনি পইচা শেষ কৰিব নোৱাৰি কাম কৰিব এতিয়া প্ৰত্যেকটো পিএফক ভোট দিলে न'खर गंसेनिजों बिमा सासेनिजों रावबो नङा रावबो थांखिया जोंनि मोनसेयानो थांखिया जोंनि मोनसेयानो बेसे गोबाव नायख्लेंलायबावनो खौसे जानायनि सम जाबाय बिथांमोनहा जाग्रा जायगायाव थांनानै सोरबा गसंनानै जानो हायाब्ला ভালো